खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि बेलासिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं आयेन आफादनि सोंनाय फिननायनि जथुम्मायाव आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर रनज पेगु बिथाङा 3830 खालि जानानै थानाय पस्टफोरखौ थाबैनो सुफुंनाय जासिगोन होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं आरोबाव रेगिंनि मोनसे जाथायबाव। बे रेगिंनि जाथाया जादों गुवाहाटीनि आसाम इन्जिनियारिं इनस्टिटिउटआव। मिथिनो मोननाय बादिब्ला इन्जिनियारिंनि सासे उन्दै थाखोनि फरायसाखौ रेगिंनि मुङाव खसाब खुनानै बुदों आरो गोदोनायाव गाननाय सनानि मालाखौबो सिख'दों आरो गाज्रि रावजों रायदों होनना मिथिनो मोन्दों। रेगिंनि मुङाव साजा होजानाय फरायसानि मुंखौ बिशाल कापसप सालय होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथायनि थाखाय गुवाहाटी चानमारि पुलिस स्टेशनाव केस रेजिस्टार खालामनाय जाबाय होनना मिथिनो मोन्दों। गावनि एफआइआर शीटआव दायनिगिरि हिसाबै हस्टेलनि केप्टेन देबजित बर' आरो गोजौ इन्जिनियारिं थाखोनि सानै फरायसाफोरनि मुंखौ मख'दों होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं दिनै आसामनि दिकेजुलियाव दालां सिंनिफ्राय आखाइजों बानायनाय मोनद' बमा बोखांनो मोन्दों होनना मिथिनो मोननाय जादों। बे खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो पुलिस हान्जाया बे जायगासिम थांनानै मोनद' आखाइजों बानायनाय बमाखौ बोखांनो हादों होनना मिथिनो मोन्दों। बे जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ दासिमबो मिथिनो मोनाखै होनना मिथिनो मोन्दों। बेनि सायाव पुलिस हान्जाया संदांगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं गोख्रों खुद्रिसारदों ग्रेटार धालिगाव आनएमप्लयड एस'सिएशन हान्जानि बानजायनायाव वाइगाव रिफाइनारि हाबग्रा लांगोना मोखाङाव 3 घन्टानि खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। धालिगाव ओनसोलनि लाइमोनफोरजों लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबि रायजो राजाफोरखौ लानानै बे ओनसोलनिनो बेखार जानानै थानाय लाइमोनफोरा गावसोरनि माखासे मोनथाय आरो सुबिदाफोरखौ मोननो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जायो। मख'नो गोनांदि केजुएल साख्रि आरो अआइसिएलनि गोबां साख्रिफोराव लोगोसे धालिगाव ओनसोलनि बेखार लाइमोनफोरखौ गुबुन गुबुन बिफानाव रिजार्भेसन दोनना साख्रिफोराव थिसननो थाखाय गोख्रों दाबि खालामदों। स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं सेन्टार लोगोसे मुलि आरो देहा फाहामथायनिबो सुजुग होनांगौ होनना खौरां बिजोंनि गेजेरजों गोख्रों दाबि खालामदों। दिनैनि बेलासिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै ला जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।